बेहतर त्रिपुरा हम लोग हासिल करेंगे। धन्यवाद, नमस्कार। मेरे पास भी अच्छा नहीं है। बेले बेले के ना हम भाई सिनी बरम के ना जितना बात बिनी खानी को ना ते सिनी बड़ी बदल लोग ना खा कुआर के सामने खलाने बगे सामानी बगे फायदे के जों बस करनो तेबो को खलाने IPFT ni ini General Secretary Boram Ganang Donanjoy Tirprano angkoinai ini stage fai bini ko singno share khalajani bagai bo ini singbai galal thaiman bagai sini Boram Ganang General Secretary IPFT Boram Ganang Donanjoy Tirprano labsogo fai di sing bini khukdei ko khnalain amba Puilao Jotono Kulumung Tai Sibai Tini Pai Majak Pajak Sini Mega Joining O program ni sini Hani Bubagrana Ani ব্যক্তিগত Moi Tai Ani Family Noi Kulumung Tai Joto Ira Asui Tongnai Sini Tibra Muthani Chairman Sini Sarvi Jerangkol Tai Sini Ra Asui Tongnai Sini Honorable Deputy CM Sarau Nimes Deverma Tai sini rasujak dong sini edi sini CEM sini Sir Honorable Ponojono Jamatia Tai joto iru asuk dong nai sini respected MDC rokno sini joining mega joining program yang hambai Tai YTF ni President General Secretary Tai joto warriors Tai sini TWF President General Secretary Tai joto model tongnai borok nubani khapani hamjama dai sibai tai hambai bibinno division ni phainai harsal sampani joto anislai okra borok no khulumo tai anislai je kusu tongnai no sibai joto no tini mega joining program yamoi tai besa khulmong tai sibai puila sini Saat Onodobokto Jamatia Bu Sagai Tangka Tai sini IWFT ni tongnai Borok bu Sagai Tangka Bisa sekali Je tini Sara Tripura ni Not only in Tripura Sara Bharatborsho Ebong sini World Brok Saiman Kaje Thansa Kintu Thansa na se Thansana sung bukhabai be perfectly united by mind and thought jesun thansana sini bukhabai ebong thought bai pura sung hamjabai nasuna nangnai bini pore sung je unity khlai je kono jinis na sung fight khlai gangai nothing is impossible in this world dunia kono jinis kare unity jodi khlai যে কোনো জিনিস নসং যদি ডিমান্ড খাইগাঙ্গাই সব জিনিস নসং আদায় খাইমানা তা ইউনিটি হওয়াছিনি সবচেয়ে মোস্ট পাওয়ারফুল সিনি বরক মনুষ্যনি বিনি বাগাইনো এই যে স্লোগান সারা ত্রিপুরা বরকনি থানি জনগণের থানি থাকি সবাইকা বিনি বাগাইনো যত যে থানসা মারিয়া তাবো ইয়াবরি সেনানি প্রক্তর ত্রিক ফাইতম কাইসং তিনি যে আইপিএফ তিনমই যে বরক জয়েন খাইকা থানসা মারি ইয়াবরি সেলাইকা আবো সুরুসং সিনি ব্যক্তিগত ni bagai ya sini je tibra sani bagai sung jinis no sung sini je ideology je greater tibra na achieve thaina bagai sung tini yapre salai mani gai bini bagai no ang jotono koina musugo je ta phainai dinwotai IPT phaibinai tai bisingo tini je emle tongnai rabo borok phainai gai bini bagai no sung je sini power ba sini position permanent kare sung borok muni sugo permanent niya sung ekdin hi hasakre sung thinai bini bagaina sung sini je generation phainai no sung baike muthangnani baike sini dimana sung tubi phainai abo sini lokhongna nangnai ta bini bagaina sini je borok muni sung borok muni sung thuibai bokhanbai samjakjak sini borok igu tongo haibana sung thansana jodi wansok kangai si thansani je kok samarina sung accept khaye ebong sini bokhabai এবং সিনি থট বাইসে একসাইড মা খাইলাই নাই জুডিশিয়াল সং
इउनिटी खालाय जुदि जे कोनो जिनिस डिमान्ड खालामनानै खांगाय जत पसिबल दं बिनि बागैनो सिनि जे सार जीवन जय साइथांगा जे IPFT नि 2018 गोल्डन चान्स दंमानि ओ गोल्डन चान्स न आं रमना बागै अनेक चेष्टा खालायखा नरक बिसस खायगला हेमटो बिसस मा वाला ते उका नांखा कान बुनाय अमाय सिस्टेम बिनि असमय जे गोल्डन चान्स रमना नाय माने आं सिनि सारानो तो दङ दिल्ली आसफोरबा रिटेन कपि बिखा बिनि बागैनो जों असमय चारायनि बागैनो सिनि कक नांलिया हायबोलो जों सि दङ जे ओ सिस्टेम बाय थांगांगाय सिनि जे मानथायनो जों आदाय खायमा नायनो गोल्डन चान्स मागासो बार बार बिनि बागैनो ताबो ताइसे सिनि जत्त नेतृत्व जों चान्स होना नाङो IPFT नि गोल्डन चान्स दङ जों बरनो समय रिखा सुजुग रिखा जे तिब्रासारे बाय जे कुन एकटा जिनिस पार्मानेंट सल्यूशन खायना बागै किन्तु गोल्डन चान्स रमि मालिया केसं ताइ केसा सिनि अल्टरनेटिव सिनि सि बुबाग्रान नेतृत्व जे ताबो सपायका सिनि तिब्रासाना जे मथांनानै हिनाय हंगाय आगे सालाय जे सिनि तिब्राजिनि जे महाराज तंनाय ब्रक तिब्रासारे कुनु सालिया हने ताबक तो निनि हानि मालिक आनि परिबारनि बाबु सिजुरिसो आनि नकनि बागै रखनि बागै जुदि जुद्ध खाय दं हंगाय बिनि बुसारक बुनो बुफानो साबत खायदे तंनायबा आबोनि बागैनो ताबो सिनि हानि मालिक सि ताबक निनि बागैनो जुद्ध खाय दं ओ जुद्धनो नों साबत खायना नांनाय बिनि बागैनो आं सानाय सिनि बुबाग्रा हानि मालिक ताबो जुद्ध खाय दं ओ जुद्धनो सोंदोंना नांनाय आबोनि बागैनो जतनो कयनाय जरा तंखने जों जतनो सुजुग रोना नांनाय एबं फान रोना नांनाय मेन हंगाय सिनि पाब्लिक फान करिंगाय निनि मानथायनो जों आदाय खायमिया हंगाय ताबो निनि बुफा निनि नकनि मालिक ताबो निनि बुसारनि बागै जुद्ध खाय दङ निनि बुसारक नों बुफानो निनि फुल एंड सपोर्ट निनि हार्ट एंड सोल एबं निनि 100% नों निनि बुफानो सपोर्ट खायना नांनाय आबोसि मेन ताबो जों जे जॉइन खायनाय दंनाय रक जों नगो थाङै पारागा थाङै जों जतनो साना नांनाय बायदि सिनि तिब्रासारा जिनि तिब्रासारक 70 बছর 72 बছर ताबकबो बयनि तला तङै तंमानि जे जों साटक जाय तंमानि आबुताय गुसुर बছর तंसिनाय बिनि बागैनो बिसास खाय जे युथ तंनाय जे बुरै बदल तंनाय रक जे गोबां मा पृथ्वीनि जे देश सादि नंनाय रक भियेटनाम बायके सादि नंका इंडिया बायके सादि नंका साउथ आफ्रिका बायके साटक जाका आबरनो जों जुदि इतिहास परीक्षा हंगाय सिनि जे आदाय खानि बाय लामा जों नायतुइ मानो बिनि बागैनो सुरु तिब्राय जो जों नुका बल लिदानि बिसिंतै सिनि तिब्रासने मोथांजांनाय आबनो जों नायतना नांनाय सुदु फाइट खायमा मामगाय जों सिनि मानथायनो आदाय खायमिया सुरु तिब्राय जो जों आन्दोलन खायमा जों आदाय खायमिया निनि लीडरशिपनि क्वालिटी एक्सपीरियंस निनि लीडरनि बायकेबो बरबाय गोरोङै निनि गेदा तिरबालायनो आदाय खायनाय आबो लीडरना नायसे जों तिनि सपोर्ट खायना नांनाय बिनि बागैनो जों नुको जे तेलेंगाना रंमानि मानि बरक जुद्ध खायखा ताबो निनि जे गुरखालेन बरक जुद्ध खाय दङ बरक बो लामाते माननाय आन्दोलन खायमा ताबक 60 इयार्स चलि दङ तिनि बडलेण्ड बरक बियां लामाते माननाय बल लिदानि बिसिंते माननाय बरक जुद्ध खाय दङ हंगाय ताबो अनेक IPFT रक जों प्रश्न खायो तिब्रालेण्ड फाउन्डर तो सुंसे तिनि डिमान्ड खाय फायो सिनि बिसिंते माना नांनाय आबर क कबंगा सलाय आं साका बडलेण्ड तिनि बडलेण्ड सानाय तिनि पार्टी दङ कायनि कायथाम दङ बरक बडलेण्ड सानाय दङ हंगा आं सामने हंगाय if we can achieve greater Tibraland under the leadership of Bubagrada, what is the harm of other leaders? ताबो जुदि जो बुबाग्रानि आन्दार जुदि ग्रेटर तिब्रालेण्ड जुदि मान खांगाय ताइ अन्य लिडरनि तान हामबा बिनि बिसिं जुदि ग्रेटर तिब्रालेण्ड मान खाय सारा तिब्रासन मान खा नों जेलेसाने कक रै हर नों पोस्ट दुइ तंनाय नों कक रै बिनि नेतृत्व मान खा नों तो सुजुग रखाबले 4.5 বছর नों रोमाले बिसिंतै एकटा सुदाबाना नों तुबिरि भाइ मालिया पाब्लिक तो स्वाभाविक जलि नाय ता बिनि बागैनो निनि बिसिंतै ग्रेटर तिब्रालेण्ड मानना नाय तिब्रालेण्ड मानना नांनाय आबो कुनु कक गया गैताबो जों जुदि बुबाग्रानि नेतृत्व जुदि जो ग्रेटर तिब्रालेण्ड मान खांखाय नोंले जेलेसन तमा कक दङ र नों ताइसे सपोर्ट खाया नाव जे सिनि तिब्रासानि बाय बुताबो लराय खाय दङ नै ता बिनि बागै आं ताइ बिसि कक लगलिया बिनि बायना आं तिनिनि बिसिं तिनि प्रग्रामनि बिसिंतै जत्त सारा तिब्रासन कक कसा मुसुओ फाइदि ताब गोसुं जरा दंखौ एक बार जों थान थायै फाइट खायनायगोना सारा भारत बर्षनि बरक इ जे इनिटिनि फान
बाहायके ब्रक असमाननाय आबर जों चेलेन्ज खालायो सिनि मानथायनो जों सेगैतोबना नांनाय आबनो जतन हामबाय दिनै निरनि प्रग्रामनि जत फाइमान जाफायनाय तायसे खुलुमो सिनि जे मानथायना दागे ते मानना बागै आंगरनो कबगै दिनैनि पान्दाना आनि जे कक सावनो पाइरेका हामबाय हामबाय ताखुब धनन्जय त्रिपुरानो जों जतन खोनालायखा जतन बबाग्राबाय फाइनानि बागै खारवाय लाइन दङ जरा सिमिसिना सिं दंमानि दिनै जरा अंखा जों नायसंखा नुक संखा बबाग्रानि बसखाङो थानसावखा बरकनि बागै जत दिनै फाइ सकबायनेरनि बागै पाल के किसे याफा खरबलायन फादि हामबाय एगे फाइदि ताबो जों बाथं के कक नालायनाय सिनि YTF नि प्रेसिडेन्ट सिनि अनरेबल MDC रोनेल देबबर्मानि खुक्तै आबन यागुलो चिनि तिप्रामथानि चिनि आदं खारावनि जों कक नालायनाय हामबाय इपर गाहाम जतन पुइलानो सिनि तिप्रानि चेयरमैन सिनि हाब बुबागारानो खुलुमयाफार ताई सिनि TTAT सिनि ऑनरेबल CM सिनि सर पूर्णचंद्र जमातिया ताई सिनि डेपुटी CM सिनि सर रमेश देबबर्मा ताई जत सिनि MDC तिप्रामथानि लीडर्स ताई सिनि YTF नि आदं रक वॉरियर्स रक ताई जत जे सिनि सारा तिप्रानि फाइनाय जत आदं रक IPF नि आदं रक खुलुमयाफार ताई सिनि तिप्रामथानि सिनि पार्टी प्रेसिडेंट सिनि सर बिजिरांखौनो आं खाबाय खुबाय खुलुमयाफार दिनै नरक जतन जे सिनि बुबागारनि लगी सिनि थानचन चबाव लगिरना हनै हाइमान बागै नरक जतन आं हामबाय याफार जों फायदि थानजागाय बुबागारनो उक्लुक्ति फानरुय सिनि गेरेति बलेन चबाव फाइने सालाव फानग्राखाय जतन एकलगे जों बुबागारनो दप्लाय खैनि समायमा तांनाय जों गेरेति बलेन चबाव कुनो पदनि लुपग्रियो कुनो रां पैसानि लुपग्रि सारा जों जतन फानग्राखाय बुबागार जे चबा खायदोमोन सिन्ति प्रासद फनबाय चबा खायदोमोन जों मनो जतन मिलुबै लगिरै फानग्राखाय मनो गप्लाय माखायने ताई जे जत सिक्ला रक जे सारा तिरबन फाइने रक नंग नवां हामबाय याफार फाइदि जों YTF रक नंग लगी तंनाय जों नंग फानदनाय सिनि लगी फाइदि जों एकलगे चबा खायने ताई बुबागार न कुलति फानरुय दुप्लाय खायने अ समय मा तांनाय जों हमरा दिने आं आसि कक सालिया सिनि आनि एकलो सिनि बुबागार कक सानाय ते कक नातके साइखनादे अ थाइसे थाइ कक साय अरन पाइरेनो ति प्रमाथा एकलथों बुबाग्रा एकलथों YTF एकलथों खुलुमबाय के जतन तै गेरा दिफलेन जों दातिनो बानथुन खुलुमबाय के हामबाय YTF नि प्रेसिडेंट ताखु ऑनरेबल MDC रोनेल देबबर्माना फाइदि जों ताबो कक नालायनाय चिनि डेपुटी CM